गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। बे माब्लाबाबो जानो हाया आफा, माब्लाबाबो जानो हाया। गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो। नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा। माबायदि मोनखो नोंसोरो? नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा, बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो, जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो। अख्रां सौसि सौसि बिरबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो? सना थोरसि ओंखाम जानायनि समाव जोंहा मालाबाबो गैफेरा, आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा। नोंनि नोम्फाया बोरला थिर गावहरनाय बायदिसो, जेरै गावहरो सिदा थांखायो। खेंखाखिरि आंजों सोलिया, मिन्थिबाय? आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो। नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो। आं दि मा जानानै थादों। आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा, मानोना जोङो मानसिसो, जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो। बिरिद' नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो? सोर दङ नोंहा बे जिउआव? जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबनानै थायो बेलाय बहा होनो? मा सोमखोरनि आखाइखौ सिफायनो? ओइ सेंग्रा, थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा? 10,000, 20,000, 30,000 बेसेबां नांगौ बुं। खिरि जाना बिरबायनाय दाउ जाना। आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा। गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो, आरो नों बेखौ मिथिनानै ला। गोरिब मानसिनि आखाइजों सोबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा, मिथिबाय? फेगोन ओमफ्राय बिदिनो रायलायबाय थागोन, मावलानो रोङा। ओमफ्राय गानो।